गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। लोगोसे BN बड' निउसाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। सासे गोसो गैयै सुबुंखौ UBPF गोदान आफादाव बिबान सोसनना होजानाय लेङाइ आफादगिरि बिबान मोनगिरि सनातन ब्रह्मनि खेंफोरथि थांनाय 24 सेप्तेम्बर 2023 मायथाइनि रबिबार बारायखालि मिडिल जनाय आनसलिकआव मोनसे बर'नि आफाद इउनाइटेड बड' पिपुल फेडारेशन सुंदयै UBPF आफाद दाफुंदोंमोन। बे आफादाव बिबान होजानाय सनातन ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों गावखौ बे आफादनिफ्राय गावखौ रिजाइन होनो खावलायदों। बिस्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय थारायबारि गामिनि निराकार बसुमतारीनि फिसाज्ला कानेश्वर बसुमतारीया साइदुवार कलेजाव BA फार्स्ट सेमिस्टाराव फरायबाय थानायजों लोगोसे गावनिनो इ-रिक्सा सालायनानै कलेजसिम थांनायखौ नुनो मोनदों आरो गावनि लोगोफोरखौ कलेजसिम लांफानाय आरो हान्था मेलानि जेंनाखौ सुस्रांनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि सानफ्रोमबो कलेजसिम थांलाय फैलाय 30 किल'मिटार आरो गावनि लोगोफोरखौ लांलाय लाबोलाय खालामग्रा कानेश्वर बसुमतारीया गावनि डिग्रीखौ फोजोबखांनायनि उनाव इन्डियान आर्मी साख्रि मावगोन होननानैबो खौरां बिजोङाव फोरमायदों। बिथांनि बेफोरबादि खामानि मावनाय हाबाफारिया जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय थुलुंगाखांथावना गोग्गाथावना होनना सानजायो। चिरां जिल्लानि बामोनगावनि समाज सिबियारि जेसिया सुमफ्रामारिया चिरां जिल्लानि बालाजारनि थागिबि भारत सुमफ्रामारिनि फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि 9 थाखोआव फरायबाय थानाय फुलेस्वर सुमफ्रामारिया थांनाय माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दङ। गोरिब नखरा रां रुफा गैयैनि थाखाय मोजां देहा फाहामसालियाव लांनो हायैनि थाखाय दुखु फोरमायदों भारत सुमफ्रामारिया। बिथांनि दुखु दाहाखौ लोगोसे गोब्राब बेरामाव गोग्लैना भुगिनांनाय फुलेस्वर सुमफ्रामारिखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थांना खौरां लाहैनायजों लोगोसे साफ्रोमबो सुबुंफोरखौ राङारि अनसुंथाइ हरनो खावलायदों। समाज सिबियारि जेसिया सुमफ्रामारि बिथाङा बेनिखायनो सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसो दंब्ला नैबे एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 403771202997 IFSC कड SBIN 001690 आरो गुगोल पे आवबो हरनो हागोन। गुगोल पे नाम्बार 8822843275। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ सिनाया बुंनायनि उनाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ राजखान्थिनि गोख्रों बाथ्रा बुंथिदों। BPF हान्जानि माखासे जयनिं हाबाफारिनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खुगा बेखेवदों। BPFआ गोबां जायगायाव जयनिं हाबाफारि लादों। 1000-2000 जयनिं हाबाफारि लादों। नाथाय बे सुबुंफ्रा गासैबो BPF हान्जानिखा। BPF हान्जानि सुबुंखौनो गिदिङै जयनिं हाबाफारि लागासिनो दङ होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बेजों लोगोसे मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ BPF हान्जानि सायाव गोख्रों बुंथिदों। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव मोननै बियाबाव BPF हान्जाया गेलेब्लाबो मोननै बियाबाव जेनगोन। बेजों लोगोसे लकसभा बिसायख'थिनि उनाव BPFनि हाथाइ एबा बाजारा
बन्द जागोन होनना बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला।